खुलुमबाय दिनै सानसेनि रादाबखौ फरायदों आं किलिकां ब्रह्मआ दिनैनि गिबि सिरिनि सानसेनि रादाबफ्रानो जाबाय फारियै पेरिस अलिम्पिकआव आसामनि लाभलिना बरग'हाया बाहागो लादों साइथानगुरि गामिनि थागिबि रामेश्वर स्वर्गियारिया थांनाय 14 जुननिफ्रायनो गोब्राब देहायारि जेंनाजों गोग्लैसोनानै दं बेनिखायनो रायजो राजा नोंथांमोना रामेश्वर स्वर्गियारिखौ थाइसे थाइनैब्लाबो एकाउन्ट नाम्बार 4295620728 IFSC SBIN 0005243 आव अनसुंथाइ हरनो हागोन आरो खौरां लानो हागोन फन नाम्बार 6000457999 समाज सिबियारि मनरन्जन ब्रह्मआ गंगार जावफ्लं गामिजों लोगोसे गुबुन गुबुन गामिनि हाफोरखौ लङा दैसाया खुरखानायखौ नुनानै गावनि रां बाहायनानै रायजो राजाफोरनि लुबैनाय बायदि खामानि मावनानै होदों बङाइगावनि अमिल बर'आ मिस्टार गेलाक्सि 2024 सिजन 3 आव देरहासार जानो हादों मिरु साफाइखलनि अनुसूचित जाति स्टुडेन्ट इउनियननि आफादगिरि बिन बासरा फिक्स पे साख्रि होनायखौ बन्द खालामनो आरो सिगां मावखानायफोरखौ रेगुलार खालामनो बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' आरो मावफुं सोद्रोमा अरुप कुमार देनिसिम खावलायदों देहायारि लोरबां आइजोफोरनो G156 CRPनि कमान्डेन्ट अफिसार अनिल कुमार जाग्रा आदार होदों दिनै सानसेनि रादाबफ्रा एसेनोसै गोजोन्थों मोनसे फोसावथाय नोंथांमोननि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां लानानै फैदों अदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय डिमाकुसि बरंगाजुलिनि पिपल हलियाव लानानै फैदों नोंथांमोननो लेब्रा मुंनि गंसे गोदान रिजर्ट नोंथांमोना बे लेब्रा मुंनि गंसे गोदान रिजर्टखौ तामुलपुर रडनिफ्राय फैब्ला सुख्लाय ब्रिजनि आगदा आरो अदालगुरि रडनिफ्राय फैब्ला सुख्लाय ब्रिजनि सिगाङाव आगसिथिंजाय मोननो हागोन लेब्रा मुंनि गंसे गोदान रिजर्टआ नोंथांमोननो गोसोबायदि सुबिदा खालामनानै होनाय जादों नोंथांमोना बे लेब्रा रिजर्टआव बर'नि गासै जाग्रा जामुंखौनो मोननो हानायजों लोगोसे बेवहाय नोंथांनि सुबिदा बायदि अर्डार खालामनानै जानो हागोन जुदि नोंथांमोना तामुलपुरनिफ्राय अदालगुरिसिम थांनाय समाव ओंखामजों लोगोसे बायदिसिना जालांनो गोसो दंब्ला नैबे 8638879656 जानबुं नम्बराव कल खालामनानै सिगांग्रो अर्डार खालामहरनो हागोन